आंथ' बिराद माने गोग्गानाय मोनदों, मानोना आदा सम्राट नार्जारि मिस्टारनिनो लोगो जायो, बिथाङा बेखिनि जे खालामदों। लोगोसे थारमाने जोंनि आसामाव बुंनो थांबा बारा बिदि सामार एक्टिभिटिस खालामनो थाखाय गैया। स' बिथिं क'क्राझारावथ' बेनो फार्स्ट जागोन बायदि मोनदों आं। स' जोबोद मोजां खौरां। आरो आंथ' गासैबो जिमान दा दङ, दाथ' जोंना सामार भेकेसन स्टार्ट जासिगोन। स' बाहेरायाव थाङा गारा जों जेसे हागौ जोंनि माने टुरिजिम माने मा होनो जायगानि माबाखौनो सापर्ट खालामनांगौ। स' बयखौबो खावलायगोन बेयाव फैनानै एसे माने टाइम स्पेन्ड खालामनो हागोन आरो ना। जोबोद मोजां जादों, माने गथ'फोरनि थाखायबो माने चिलड्रेन फ्रेन्डलि होननो हागोन। गेलेनायबो बुहुत जायगा नुदों। स' बयखौबो खावलायगोन माने फैनो थाखाय। जोंबो फैगोन, सामार भेकेसन जिहेथु जाबाय। आं दिनै फिसालाखौ लाबोनो हायासै, नाथाय नेक्स्ट थाबैनो फैगोन आरो माने ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरो जायगाखौ। रायमना नेसनेल पार्कनि इनभाइरनमेन्टखौ माबोरै मोनदों नोंथाङा, मा बुंगोन? आं एक्सुवेलि 2015 ना 14आव खनसे फैदोंमोन। होनबाथ' बिराद बे टाइमावनो बिराद मोजां मोनखादोंमोन, माने बुहुत अपरचुनिटि दङ। औ, रिजर्ट बे टाइमाव खिन्थु गैयामोन। थ' बे टाइमावनो माने जों फिल खालामदोंमोन जे बेयाव रिजर्टफोर बा हमस्टेफोर थाबा मोजां जागौमोन होननानै, मानोना जों थानो मोनासैमोन, थांफिननांदोंमोन। थ' नाथाय एबार जेब्ला बुहुत गोबां नुदों आरो गोदान गोदान खुलिनायबो नुदों, स' जोबोद मोजां जादों। स' जोंबो जेसे हागौ नेक्स्ट टाइम थाबनो फैनानै एसे नायनो फैनांगोन आरो बुहुत माने स्कप दङ बेवहाय टुरिजमनि थाखायबो। रायमना नेसनेल पार्कआथ' अभियासलि जोबोद समायनाखा, बेयाव माने नायनो गोनां जोबोद दङ। जेरै मानासआ डेभेलप जादों, बेखौनो रायमनाखौबो जों जेसे हागौ प्रमट खालामनांगौ, बेखौनो होनबाय आरो।